दिनै जोङो नैबे बड'लेण्ड फोथाराव दङ आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा बेयाव लाहार फाहार जानानै गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो दिनै जोङो बेयाव बड'लेण्ड फोथारनिफ्राय जोङो मोनसे गोजोन खौरांखौ बयनिबो सिम जोङो आरोबाव बावहरबावो जासिबावो जे दिनै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे जोंनि बिटिआर गोरोबथाजों थानाय जे बाउन्डारि अल्टारेशन खालामनाय एरिया गोदान सोसननाय बे खामानिखौ लानानै दिनैहाय बिथाङा माखासे गामिखौ फोसावनानै होबाय गहपुरसिम सिमलुगुरिसिम आरो बिनिखायनो दिनै बियो मोनसे मोगथां महर मोननायनि लामायाव फैबाय आरो गासै बेयाव थानाय एफआरसि फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेज जोंनि नैबे बिटिआरआव सोसननायनि उनाव बे मोनसे जोंनि गोलाव मोनसे बिटिआर हालामनि ओनसोल जासिगोन आरो बिनिखायनो दिनै नैबे बड'लेण्ड फोथारनिफ्राय आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाजों आरो भारतआव दिनै जोंनि जे भारत संबिधान बेयो दिनै 74थि जि मोनसे गणतन्त्र दिवस दिनै जोङो फालिबाय आरो बिनिखायनो जोङो मान होयो भारत संबिजितनि सिङाव जि जोङो संबिजितारि जि मोन्थाइखौ लानानै बर'फ्रा जुजिदोंमोन आरो दिनै बे बर'फोरनि संबिजितारि मोन्थाइखौ लानानै जोङो जि 6 सिड्युलखौ फेहेरनाय फोलावनायनि जि मोनसे राहा दङ आरो दिनै बियो मोगथां महराव लामा मोनबाय आरो बिनिखायनो भारत संबिजितनि सिङाव दिनै जोङो 74th इयार सेलेब्रेसनाव जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जारिमिनारि सेलेब्रेसन जाबाय आरो मानोना भारत संबिजितनि 6 सिड्युलनि खुंथायनि सिङाव दिनै जोंहा गोदान ओनसोल मोनदेरबाय आरो बे ओनसोल मोनदेरनाया जोंनि 6 सिड्युलनि अंग जानानै बेयो मोनसे बर' रायजोफोरनि थाखाय कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड मोनसे फैबाय आरो आसामाव जेरै BKWC दङ बेबादिनो दिनैहाय बर'फ्रा मोननै रायजोआव थानानै जोङो बेबादि मोनसे खुंथाय बेबस्थाजोंहाय जोंनि गोख्रों कन्स्टिटिउसनेल राइटखौ प्रटेक्शन खालामलांनो जों हागोन होननानै जों मिजिंथियो आरो नैबे जथुमानिफ्राय बे अराय समनि थाखाय जि गोजोन जायखौ जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव गायसननायखौ मोनबाय आरो बे गोजोनखौ जों बयबो लांबाय थानो थाखाय जों बिनिफ्राय खावलायो आरो आइ आफा बिदा फंबाय बर' रायजोफ्रा जाहाथे जों बयबो बे गोजोनखौ हास्थायनानै सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि जौगानाय फारसे नोजोर बोनानै जों बयबो ज' ज'यै दावगालांनांगौ। बेजों लोगोसे बिटिआरखौ खालामनाया गाबोन बोसोरथाम थांगासिनो दङ बेजों लोगोसे बेनि गेजेराव डक्टर अब्ला बिथाङा गैया बेनि गेजेराव नोंथाङा बेनि बेलायाव मा दुखु फोरमायनो सानो? जोंनि गोरोबथाया 3 बोसोर जासिगोन गाबोन आरो बेजोंनो गोबां मोजां खौरांनि अनगायैबो जोंहा दिनै सासे दैदेनगिरि बा सागानगिरि NDPनि जाय फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि बिथाङा दिनै जोबथेसालियाव दं आरो बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिया जोबथेसालियाव दङ आरो बेबायदिनो दिनै जोङो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बिथांमोनखौ गनांगौनि थाखाय जोङो भारत सरकार नखर मन्थ्रिजों लोगोसे बिथांमोननि हम सेक्रेटारि आरो बिथांमोनजों गासैजोंबो जों सावरायदों जाहाथे जोंनि बे गोजोन गोरोबथाखौ लानानै रन्जन दैमारिजों लोगोसे आरो गोबां एक्स केडार्सफोरनि केसआ उइथड्र जानांगौनि थाखाय जोङो नारसिनदों आरो बेखौ जों नारसिनलांबाय थागोन आरो बिथांमोना थाबैनो बिथांमोनखौ बख'नांगौनि गहोनांगौनि थाखाय राहा लानायनि जोंनिसिम खौरां फोरमायदों आरो बिनिखायनो जोङो बेखौ नेनानै दं आरो दिनै जोङो बिथांमोनखौ दिनैहाय गनांगौनि थाखाय जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जों नारसिनलांगोन।